हेलौ लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय। ओमफ्राय दिनै आं थांनो नागिरदों माबायाव मा होनो राङिजरा अमा फारामाव। दा नै थांनो ओंखारबाय। थ' दिनैनि भिडिअखौ नायलांदो, अमा फारामखौ देखायनो नाजागोन आं नोंथांमोननो। थ' चलो। स' लोगोफोर नै आं दा मोनफैबाय अमा फारामाव, नै फाइनालि। ओमफ्राय दा अमाखौ खोन्थालांनो नाजानोसै। एम्बुआ गोगोम गाबदोंना एबं उबंनो। अमाखौ खोन्थागोन। फाराम खुलिदों बेवहाय अमा फाराम जोंनि बर'आनो। ओमफ्राय दा अमाखौ नायलांदो नै। फैबाय नै आं सिङाव। नै अमाफ्रा नै बे बिमा ओमफ्राय नैबे नै फिसा गोनां बे नै दस्रानिफ्राय बायना लाबोनानै फिसिफैनायसो आरोना इयो। नै दांजालायो आरो अमाया। अमा फाराम नै बे फिसा गोनां। है जाम्बा नै दंजोबो आरो जेरावबो मासे मासे। नै बे फाख्रा जाबाय एसे बरिया जागोन जानो नै। भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला नायलांदो नोंथांमोन, लाइकफोर गावसिलाजोबना हो। बिदिनो गोदान गोदान भिडिअ आं लाबोबाय थानो मोननाय बायदि नोंथांमोननि अननाय हेफाजाबजों। नै खामानि मावग्राफोर गैथ'वा, माखासे हायाखै र' माने कमप्लिट जाजोबथ'वाखै आरो अमा। नै बेबो फिसा गोनां हनै फिसा दङ। 6टा 7टा फिसा दं। ओइ जाम्बि आयौ मासे गिदिरलै फाग्लियालाय। नै जेरावबो दंजोबो आरो। ओमफ्राय नैबे साइडजों हाथ'वाखै आरोखि। माबैसेसो दं आदा? बेनोथ' गासै 80-90थासो ना? माथो बे गाराय जाखोना माखो? बे नै मा? औ गाबोन थांगोन नो। आदार जादों नै, थारमाने दानाजों गुन्दैजों गोरानैसो लगायना होयो आरोखि। ओमफ्राय बैयाव पाइप दङ, बैयो र' जुम खालामना खोन्थागोन आं। नै बैयो पाइप बे गुफुरा, बेयाव दै हारसिं सोबना लोंहैयो आरो। ओमफ्राय दंबावो बैजों खोन्थाबावगोन आं। थ' अमाया बेखिनियानो माखासेया खौहाय। ओमफ्राय नैबाव दाबसे दंबावो आरो नैबेयावहाय दाबसे दंबावो। नैबेखौ देखायबावनो नाजानोसै। जायगाया बिराद मोनामो आरोना अमा फार्म खालामोबा एसे लेथ्रा जायो, मानोना मोनामनाया बारा जायो अमा खि नालाय। नै बेयाव बांसिन दं आरो गुन्द्रा बाव एसे फिसाखौ दोनजोबदों आरो स्र' देरस्र'नायफोरखौहाय बाव दोनजोबदों खनसेनो आरो। अ माय गड अमा माबायदि गोमलायदों।
आदार जानाया मथा मथि गासै 80-90टा 90-100नि खाथियाव दङ होनदों आरो बैगोमा खोन्थानायाव नै ओरैनो दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामना हो लोगोफोरनो बेबायदिनो गोदान गोदान जाहाथे भिडिअ मोनबाय थानाय बायदि ओरै एरिया नोगोद गुवार आरो बैजों फुख्रि दंजोबो बैजों ओमफ्राय दावथारखि मा दङ दाउफोरखौबो देखायनो नाजागोन आं एसे नै मा दाउ दङ दावथारखि ओमफ्राय बबेबा मा दंथाय बोरमा माय गड रामसागल क्रस नै बै रामसागल एकदम पियर ओमफ्राय बे एसे क्रस नामाथाय ओइ साला नै बे फान्था क्रस आरोखि बे एकदम अरिजिनाल रामसागल नङा खोमा बियो एसे क्रस बायदि मोनदों आं बोरमाबो दङ अमाजों लोगोसे बोरमाबो फिसिखादों दङ बोरमायाबो बिदिनो 20तासो दङ खोमा दंनायालाय मावोब्ला बिदिनो जायगा दङब्ला गुवारैनो मावोबा मोजां आरो सेसाबो दंलायबावो नै सेसा आया सेसाखौबा माबोरै गाबज्रियोमोनथाय आं दाख्लैबो गाबज्रिनो रोङाखै दे सिगांनि भिडिअ होसोनांगौलै ए दाउ लिंनाय बायदिसो लिंनांगौ आइयो अ माय गड ख्रो होनब्लासो फैयो फैदो नै सेसाबो दंलायबावोसो मासेल' खोमा सेसायाबो दाउफ्रासो फैलाबायजोब्बाय दाउआबो एसे गोबांथार फिसाया औ गाबोन थांगासिनो मा माथो थ' नै बोरमाखौबो देखायबाय आं ओमफ्राय दाउबो दङ दाउबो फिसियो दाउआबो अयथासार दंखायो नै दाउआबो ओमफ्राय दावथारखिनि बे ओइ माबा बुंनो ओइ ओरैनो हरब्रा मा गिदिंलै ओइ माबा बुंनो हा जेबो बुंला आदसा जेबो बुंथ'लानो बियो भिडिअफ्रा फानि जानांगौ नालाय एसे ओंखायनो माबा माबि सोंलाबायनांगौ दाउफोरनावबो ओमफ्राय नैबो मा दंथाय नायलाबायनो आं गग्रा खालि ना माबा माबि दंथाय लोंथोदा ए अ माय गड अमा लकेलबोलायबाव नै अमा लकेलबो बैयो फाराममोन दस्रा देशनिफ्राय लाना फैनाय आरोना ओमफ्राय नैबे लकेल जाहैबाय जों फिसिग्रा लकेल अमा ओमफ्राय हांसोबो दङ अखा हानो नागिरदों हानायदों माने हाखादोंआनो अखा थाइफ्रिगासिनो फ्रिनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनोमोन बेखिनिखौनो दिन्थिबाय आं नोंसिनो नेक्स्ट भिडिअ मोजाङैनो डिटेल्स नांबावगौब्ला
अमा फार्मनि बिसय सोरबाफोर मोजाङै मिन्थिनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामलायदो। नेक्स्ट भिडिअ लाबोफिनगोन आं। नोंथांमोना जुदि नेक्स्ट भिडिअ लाबोजानो लुबैबावदोंब्ला फैफिननानै नोंथांमोन भिडिअखौ मा बेसे गोबाव खालामबाय थानो बेखिनियावनो फोजोबनोसै। टाटा बाय बाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन।